आसि थाइथामजों दिनै होदावरि होसोरै फैनानै आङो दिनै गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै दिनै मानि थाखाय बेयाव आगान सुब्रादों, आग बारायबोनांदों, बेनो जाहैबाय दिनै बेवहाय माइनाव ना, बेनो माइनाव बाथौ धामखौ बेखेवनो आंखौ बिथोन होनायाव आं दिनै आइ आफा गिबियावनो नुवाथारि आनान गसाइ इसोरखौ मान बावग्रोदों। आफा बोराइ बाथौ लानानै इसिं नखर खग्रा गासिबो देब देबि नैबाव दिनै दरखं मुखुलि खालामग्रोदों। मुखुलि खालामनायाव आइ आफा नोंसोर हांख्रायाव जों गाबदों। दिनै 1टा 5 मिनिटआव नोंसोरखौ दिनै गाबज्रिनो सानसु सांग्रां होननानै बोराबनो फुजिनो मोननाय नङा होननानै आं दिनै आंनि गोरबो गोसो जिउ सिबोखौ आइ आफा नोंसिनो आरो नर सुबुं नर हौवा आरो हिनजाव आंनिफ्राय देरसिन आरो मानबाव उन्दैसिनो अननाय होबाय। बेयावनो आंनिफ्राय देरसिन बिमाय जानाय, बिबथै जानाय, बिमायं जानाय आरो आंनिफ्राय देरसिन फंबाय जानाय, बिनानाव जानाय आरो लोगोसे दिनै आइजो माहारि, दिनै माइनाव माहारिफोरखौ लानानै दिनै जे दरखौ मुखुलि खालामदों, बे मुखुलियाव जेब्लायबो हेंथा गैयालासे गासैबो दिनै गणना गणखिनि फोरमायनाय आरो बुंथिजों दिनै गासैबो जाफुंसार जानो थाखाय आङो आंनि आखाइजों बर'नि सोरजिनानै होलांनाय दाहाल थुंग्रिजों बेखेवगोन। बेयावनो दिनै अजा अजा दङ। बावनो जोंहा एल'राम अजा, लोगोसे दिनै बावनो जोंहा गेन्द्रा अजा, लोगोसे बावनो दौरि दौसि जाय जेरावखि थाया बिबानाव मोननाय। बेनो जाबाय दिनै दिनजों बोथोरजों गोरोबनाय मिलायनाय 1430नि बांला दाननि दिनै फाल्गुन दाननि जोबथा दिनै आरो 2024नि दिनै मार्च दाननि दिनै 14 थारिख गोरोबनाय मिलायनाय। बे गोरोबनाय मिलायनायजोंनो दिनै सोरनि न'खर अन्दर होनदों, दिनै बिमल गथ'नि बिसि आंगानो दिनै बिमा माइनाव महरै गोबादों। दिनै गोबायै गोबायै गोबानानै समजों बोथोरजों गोरोबनाय मिलायनाय दिनै बे दिन आरो बोथोरखौ मोननायाव माइनावनि दिनजों माइनाव बारियाव हाबनायाव जाहाथे आइ आफाया हाबफायो आरो गासैबो मोजाङै मोजां थख' थख' दिनै बोसोन गियानखौ होयो। बेनिखायनो आं गोलाव आरो गुवार बुङालासे दिनै नैबे गोथार रैरुप सानसु 1टा 5 बाजियाव दिनै आइ आफा नुस'ना दिनै नैबे दर बेखेवगोन। दर बेखेवनायाव बर'नि नियमै दिनै धोरोमनि थुलुसिखौ दिनै बावदों। गय जरा, फाथै जरा, थालिर हाथा, थिंख्लि गोजा, सिन्दुरनि धाब होदों, जोंमा आलारि होदों, मल मल धुबनाय सावदों। बेयावनो दिनै बिबार होदों, बेयावनो दिनै मोदोम रुदों, बेयावनो दिनै गय जरा फाथै जराजों लोगोसे दिनै गासैबो दै थिंख्लि, बेयावनो दुवारि बोराय, दुवारि बुरि होनदों, गेट बोराय, गेट बुरि, होथे बोराय, होथे बुरि, नाथो बोराय, नाथो बुरि। सोरखौ बेङोमोन, सोर बेङोमोन? आफा गणना गण दिनै गणना गण फैयो। बाय बोसोन होनाय बादिब्ला बिमा पार्बथि सथिखौ बेङोमोन सोर? आफा गणपति गणराजा। बेखौनो होबथाबुरि, होबथा बोराय, बेंगिरि, होबथागिरि, राहागिरि, उफायगिरिया आफा गणपति गण बेखेवनानै फुवान नाम होना होनांगोन। बेनिखायनो दिनै गासैनिबो सहाय सुबिदा लानाय आं दिनै गसाइगाव जिल्ला दिनै सासे बाथौ सिबियारि हिसाबै, सासे समाज सिबियारि हिसाबै बे दिनैनि बे धामखौ, नोगोरखौ बेखेवना होनाय जानोसै। दे नोंबो हमो दे, गेन्द्रा एसे गायदो जरामाव हमो, हाखोनावसो। हाखोनावसो, सिंनिफ्रायसो खालामदों। र' एसे दिनै खाथियाव हमो दा, जै होगोन दै। जय दर बेखेवनायनि, जय दर बेखेवनायनि।